मबाइल एडिक्टेड जायोब्ला उन्दै बैसोआव हाबा जानो हागौ, गावनि फरायनायखौ नागारनो हागौ, गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो गोनांबो जानो हागौ। फरायसाफोर, दिनैनि बे समा गोरोंनि सम, दिनैनि बे समाजा गोरोंनि समाज। मानसिया दिनै अखोरां बिरबायदों, मानसिया दिनै अखाफोराव दावबायहैदों, मानसिया दिनै लैथो लैथोमा सानस्रिदों, मानसिया दिनै हाजो हाजोमा गाखोदों। नाथाय नैबे गोरों समाजाव जोङो लेखा रोङै बायदि जाम्बा जानानै थायोब्ला जोंनि मेगना खाना जागोन। फरायसाफोर, जोंनि आखायाव मबाइल थायो। बे मबाइलाव WhatsApp, Facebook, YouTube बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोबां रोखोमनि भिडिअस जों मोननो हायो, गोबां रोखोमनि जोङो मेसेज जों मोननो हायो, गोबां रोखोमनि जोङो फटकफोर नुनो हायो, जाय फटकफोरा, जाय भिडिअसफोरा बैसोगोरानि थाखाय। बेखायनो फरायसाफ्रा मेलेमारि नोजोरखौ गुवार खालाम, गावनि मेगनखौ बेखेव, बैसोगोराफोरनि भिडिअ दानाय, बैसोगोराफोरनि मेसेजखौ दा फराय। बेफोरखौ नायनायनि फरायनायनि सम दङ। दानि नैबे समा फरायनायनि सम। मबाइलाव बांद्राय एडिक्टेड जायोब्ला फेसबुक, WhatsApp एबा इउटुब बा ससियेल मिडियाफ्राव फरायसाफ्रा बांसिन सम होयोब्ला जावलिया जानो हागौ, गोसोआ बोरनो हागौ। जोंनि गोसोआ फरायनायाव जिरायाबो जानो हागौ। मबाइल एडिक्टेड जायोब्ला उन्दै बैसोआव हाबा जानो हागौ, मबाइल एडिक्टेड जायोब्ला लेखा फरायनायखौ नागारनो गोनां जानो हागौ, मबाइल एडिक्टेड जायोब्ला फेग्रा मुवानि फारसे गोसो होनो हागौ, फेग्रा मुवानि एडिक्टेड जानो हागौ। नाथाय जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा। जोङो जेसेबां दिन जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो रंजानानै जों थानांगोन, जों मोजां खामानि मावनानै जोङो थानांगोन। फेग्रा मुवा जानानै रंजानाया बियो ओंथि गैया। नंगौ, मबाइलनि गेजेरजों जोङो आनजादनि थाखाय जों गावखौनो साखाफारा खालामनो हायो। मबाइलाव जोङो गोबां रोखोमनि इनफरमेसन जों मोनो, गोबां रोखोमनि खौरांफोरखौ जों मोननो हायो, गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ जों मोननो हायो, गोबां रोखोमनि गियानखौ जों मोननो हायो। दा बेनिखायनो नांगौखौल' सोलोंनानै नाङैखौ नागारनो नाजानांगोन। साफ्रोमबो फरायसाफ्रा गावनि आखायाव थानाय मबाइलाव प्रेंक भिडिअ, फानि भिडिअ, एडाल्ट फट'स, एडाल्ट भिडिअस बेफोरखौ नेवसिनांगोन। जोंनि जिउनि थांखिया लेखा गोरों जानाय। बेनिखायनो नैबे दानि लेखा गोरों समाजाव जों जुदि लेखाखौ फरायनानै गोरों जानो सानाब्ला, गोरों जानो जों नाजायाब्ला जोंनि मेगना गुनु जानाय नङा, जोंनि मेगना खानायैनो थाबाय थागोन। जोंखौ समाजा जाम्बा होनगोन, जोंखौ समाजा नेवसिगोन। मबाइलाव एडिक्टेड जायोब्ला गोसोनि साननायफ्रा उरां फारां जागोन। उरां फारां जायोब्ला जायखौ मोननो लुबैयो बेखौ मोननो हायैयाव गोसोआ आरो जावलियासिन जाबावगोन। मबाइल एडिक्टेड जायोब्ला उन्दै बैसोआव हाबा जानो हागौ, गावनि फरायनायखौ नागारनो हागौ, गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो गोनांबो जानो हागौ। मबाइल एडिक्टेड जायोब्ला समाजनि जे नेमखान्थि बेखौ बावनोबो नाजागोन। बिमा बिफाखौ मान होनाय, गेदेरफोरखौ मान होनाय, समाजनि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनाय बेफोरखौ बावजोबनो हागौ। बेखायनो जोंनि बे लांदां अख्रां सिङाव थानानै लांदां अख्रां सिंनि जि समायना बेखौ जों नायनो नाजानांगोन। दिनै जाय फरायसाफ्रा, जाय लाइमोनफ्रा ड्राग एडिक्टेड जादों, मबाइल एडिक्टेड जादों, बिसोरो साजा मोननो गोनां जादों। जिउआव बिसोरो गाबगोन, सानसे समाव बिसोर गाबगोन। समा जोंखौ नेनानै थाया। बे फरायनाय समा फरायसा समावल' फैयो। बे फरायसा समा जोबोरै समायना सम। बे फरायसा समा जोबोरै ओंथि गोनां मोनसे सम।